हेलो लोगोफोर दिनैनिबो गोदान मोनसे शर्ट आपडेट भिडिअआवहाय नोंथांमोनखौ गासैखौ बरायनो थालायबाय स' लोगोफोर दिनै आं नोंथांमोननि सेराव मोननै गोदान भिडिअनि आपडेट लानानै फैलायबाय स' नोंथांमोना भिडिअखौ आबुङै मिथिनो थाखाय जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलाङोब्लानो जाबाय स' गिबियावनो दङ आर.एन. फिल्म्स प्रडाक्शन बेनारनिफ्राय गोदानै फैनो गोनां मोनसे आबुं बर' सावथुन जाय सावथुननि मुङानो जादों थैसाम 2 स' नोंथांमोना गोबाङानो एसेब्लाबो मिथिखागौ जानांगौ आर.एन. फिल्म प्रडाक्शन बेनारनिफ्राय बे बोसोराव बिथां रबि नार्जारिनि स्ट'री स्क्रिप्ट आरो बिथांनिनो डिरेक्शन होनायाव थैसाम 2 मुंनि मोनसे आबुं बर' सावथुन फैनो थांगासिनो दङ जाय सावथुनाव नोंथांमोना बर'नि माखासे गोबांथार फाव खालामगिरिफोरनि फाव खालामनायखौ नुनो मोनगोन जेराव सानैसो फाव खालामगिरिनि मुङानो जादों रबि नार्जारी, मनालिसा हाज'वारी, रुबुल बर', गेमस्रि दैमारी, दैमु, लीना, ईसा, प्रेक्टिकेल, लंकेशर आरो माखासे गोबांथार फाव खालामगिरिफोर आरो बिथांमोना बे फैनो गोनां थैसाम 2 आबुं बर' सावथुननि मोनसे मशन पिक्चार ससे भिडिअखौ रबि नार्जारी अफिसियेल चेनेलाव हगारनानै होखाबाय लोगोफोर स' नोंथांमोना दासिमाव गोबाङानो नायाखै जानांगौ स' बिनिखायनो नोंथांमोना रबि नार्जारी अफिसियेल चेनेलाव थांनानै मशन पस्टार ससे भिडिअखौ नायहैनो हागोन आरो बिथांमोना बे सावथुनखौ फैगौ आगस्ट दाननि 23 खालारावनो रिलिज होसिगोन स' लोगोफोर बिथांमोननि बे थैसाम 2 आबुं बर' सावथुना बे बोसोरनि मोनसे जोबोर मोजां सावथुन जागोन दे लोगोफोर जेराव बिथांमोना बे सावथुननि बाजेटखौ 50-60 लाखनि गेजेराव खालामदों आरो माखासे बर' सावथुनफोराव नुनो मोनफेरि एक्सन सिनफोरखौ बे सावथुनाव नुनो मोनगोन दे लोगोफोर स' आंथ' नायनो थाखाय जोबोर एक्साइटेड जाखाबाय स' नोंथांमोनाबो सोर सोर नायनो थाखाय एक्साइटेड जाखो कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरोब्लानो जाबाय आरो नेक्स्टआव दङ आरबि फिल्म प्रडाक्शन बेनारनिफ्रायबो दामानि आं मुंनि मोनसे अफिसियेल गोदान मिउजिक भिडिअ रिलिज जानानै थांबाय दे लोगोफोर स' नोंथांमोना बे मिउजिक भिडिअखौबो सोरबाफोर दासिमबो नायाखैब्ला आरबि फिल्म प्रडाक्शन चेनेलाव थांनानै बयबो नायहैदो स' बिदिब्ला लोगोफोर दासिमनो सुंद' आपडेट भिडिअआ बेखिनियानोमोन जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो आरो सोरबाफोर जुदि चेनेलाव दिनैसो गोदानै नायदोंब्ला बेफोरबायदिनो माखासे गोदान भिडिअफोरनि आपडेट्सखौ मोनबाय थानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामना लायोब्लानो जाबाय